थांनाय फेब्रुवारि दाननि 7 अक्ट' खालारखालि क'क्राझाराव गोदान एबसु BNSU दानाय जादोंमोन बेनि सायाव मा बुंगोन? बेनि बाथ्राखौ आङो सासे मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जानानै हाबा मावबोनाय हिसाबै आरो थांनाय बोथोरनि बर'फोरनि दुखुनांथाव जारिमिनफोर सोमावसारनाय गासै बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायोब्ला दुखु मोननाय अनगायैथ' जेबोबो गैया। जों दुखुल' मोननांबोबाय आरो जों गोबां सैज्य खालामबोनांबाय। गोबाङानो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय दिनै जों बे स्टेजसिम सफैनो हाबाय। बे बर'फोरनि थाखाय मोनसे दिगावहाय गोजोनथाव बाथ्रा। नाथाय दिनै राजखान्थिनि फोथाराव राजखान्थिनि गोहो सेलायलायनायनि जि मोनसे मुखुब जुजिलायनाय, बे जुजिलायनायनि सेर सेर बाथ्राखौ बेखौनो बुंनांगोन आङो जे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा बेखौ लानानै गोबां जुजि जुजि हाबा मावबोदों, दिनैबो मावगासिनो दं, इयुनावबो मावलांगोन। नाथाय बिनि गेजेरावनो दिनैहाय नुनो मोननाय जादों आरोबाव मोनसे गोदान बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि जोनोम जाफैनाया बेयो दुखुनांथाव बाथ्रा। ओरैनो बर'फोरनि गेजेराव खौसेथिया दिनै बायनानै दंखायो। जोंनि गेजेराव जोबनो गैयै फाराग आरो फाराग बेफोरखौनो जोङो स्र' खालामनो हायाखै दिनै। आरो बेनि गेजेराव दिनै बे रोखोम खैफोद गोनां अलखद नैबे दिनैनि बे थासारि, गोब्राब थासारि, बे बुब्लियावहाय गोदान बर' फरायसा जोनोम जानाया बे हारिनि इयुननि थाखाय मोजां नङा होनना आं बुंगोन थोंजोङै। सानफिननाया मोजां, रिथिंकिं खालामफिननांगौ आरो बबावबा गोरोन्थि नुदोंब्ला बे गोरोन्थिनि सुद्रायनाय थायो।